हेलो लोगोफोर आंनि अफ्रिदि मारि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाफिननाय जाबाय। दिनै बिथां फेरेंगाया मा होनदों गासैबो दिनै फुङाव आं जिहेतु भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन बावहाय गोबां मानसियानो नायदों आरो गोबां मानसियानो नायदों आरोखि नायनायाव हयतोबा बावहाय आं अनलि फेक्सन मोनसेनिल' खोथा होनफ्लांदों दै अनलि आर्टिफेक्शननिल' खोथा होनफ्लांदों आं बावहाय आर्टिफेक्शननिल' नङा गासैबो जोंनि गथ'फोरा गासैबो लिडारफोरखौ NDFB-नि नट अनलि आर्टिफेक्शन एज ए होल फेक्शन NDFB केडार मेम्बारफोर बिथांमोननि जानानै आं मैया जाखिनि खोथा बुंदों बेफोरबायदि आरोखि थ' सोरबाया साननो हागौ है बियो आलादा गावनि फेक्शननिल' खोथा बुंदों साननो हागौ बिदि नङा सेंग्राफोरनाव आं क्षमा बियो गासैबो फेक्शननि जानानै आङो खोथाखौ बुंनाय जादों थ' जिखियानो जादोंला बेफोरो मैयानि फुंनि भिडिअ मोनदै 6:30 होदों दिनैनिखौ ओमफ्राय बावहाय जिखियानो जादोंला बावहाय थांबाय दिनै मोनसे निउस नुदों मिस्टार जनकलाल बसुमतारी जिहेतु फार्स्ट फेक इनकाउन्टार होननानै बुंदोंमोन बर' रायजो राजाफ्रा आरो नंगौबो मानो होनना बुङोबा बिनि दिनै जास्टिस गोबाङानो आं बिथांनि न'आव थांनो मोनाखै आं दिनै समबो मोनाखै हयतोबा दहायनो भिडिअ लाबोनाय सानजौफु बेलासियाव 3टा 4टासोआवनो खालामनो नागिरदोंमोन आं बिनि बारै समा हायाखै ओमफ्राय माखासे एसे उसुबिदानि थाखाय आं खालामनो हायाखै थ' दिनैहाय थेवबो रुमाव प्रायानो आंनिया भिडिअआ न' सिङाव जायो आरो रुम सिङाव खालामो माखासे खोथाखौ बुंनोब्ला बेफोरबायदि हारिनि खोथाखौ बुंनोब्ला नों बाहेरा माबाफ्रा जुदि सोरबा रायदावना होफैयोबा माथो होना होफैयोबा बावहाय बै बुंफुबाय थानाय समावनो बे खोथाया बेलेग सेन्सआव थाङो आरोखि ओंखायनो खोथा ओंखारद'नो नागिरा आरो थ' ओंखायनो आं न' सिङाव भिडिअखौ माखासे खालामनाय जायो फ्रायानो आं न' सिङावनो खालामनाय जायो हयतोबा न'नि मानसिफोर गासैखौबो मा खालामजोबनानै दोनजोबो एक्सट्रायैनो आं खालामो आरोखि बावहाय दिनै जिखियानो जादोंलाय बेफोरबो थांबाय आं माखासे बिथां दिनै फेरेंगानि खोथाखौ बारै बुंनि आं फेरेंगानि बारै फंनैसो खोथा बुंनि खारन दिनै बिथाङा जनकलाल बसुमतारी ना मा जनक कुमार ना लाल जाय हक आं नोंथांमोना फार्स्ट टाइम फेक इनकाउन्टार खालामजानाय बेफोरनि सायाव गोबां बर' रायजो राजा गोबां फरायसा स्टुडेन्टफोरा कलेजनि स्टुडेन्टफोर बिथांमोना बिनि सायाव होसिग्रावदोंमोन गोबां रोखोमनि आरो गोबां मानसियानो बर' रायजो राजाफ्रानो नायहैदों आरो बिनि उनावहाय बै सेंग्राफोरनि बै स्टुडेन्टफोरनि होसिख्रावनायावहाय दिनै फेरेंगामोन बायदिया BTC गभर्नमेन्टआ मा होननो गोनां जादों साख्रि होनो गोनां होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय साख्रिया बावहाय मा जाहैदों मोनसे मा होननानै बुङो बिदिखौ पारमानेन्ट नङा बिथांनि साख्रिया जाखिनि होदोंमोन बियो पारमानेन्ट नङा 5 बोसोर जुदि UPPL सरकारा थायोबा बियो 5 बोसोरा 10,000 करि बा 12,000 बा 15,000 एभ्रि मान्थ बेखौ मोनबाय थागोन हयतोबा बिनि गेजेरावबो बिनि बेथना बन्द जानोबो हागौ अनलि ओरैनो रेगुलार नङा बेफोरबायदि होननानै खोनानो मोनदों ओरैनो मोनसे मावथ'नाय बायदि आरोखि बुंनो आन्था साख्रि होदों आंनो BTC सरकारा बेफोरबायदि नङा खिन्थु दिनैसिमबो दिनैबो जे मा होनदों फेरेंगा बिथाङा लाजियाखै नामा दुखु मोनाखै नामा फेरेंगा नों दिनैहाय बिनि बिखाखौ बै जाय सुबुंनि न'खरनि मानसि बेफोरनि बिखाखौ बेफोरनि गोसोखौ नोङो एसे हाबनानै नायाखै बेफोरनि गोसो सिंफ्रावहाय बिसोरनि बुंनाय स्टाइल बिनि जेरैबायदि खोथा बुंनाय बिसोरथ' बुंबाय थादों साख्रियानो जायाखै माबोरै नोंसोरलाय जादों होनना बुंदों नोंसोरो होनो हाया नामा फरेस्ट अफिसाव दिनैहाय
साख्रि मोनथावथाव उपजुक्त मानसि नङा नामा बेफोरो मानो होनो हाया दिनै बिसिबो फिसायबो आफादनिनोमोन दिनै हारिनि थाखाय दिनै एफाराब मावनानै सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय बियो मोनसे नंखाय गावथारजाबोबाय नंखाय दायावहाय होनबा दिनैहाय बेफोरबायदिनो होआबा सोरबायदिनो होगोन दा जाथों बर' सुबुङा आरोबाव बेफोरबायदि बै बर' सुबुंनि न'खरावबो नोंथांमोना होनो हागोन नामा बिथांनो माखौ नोंसोर डाइरेक्ट होगोन बिटिसि सरकारनिफ्राय 1 लाख श्राद्ध बा बिनि माबा मोनसे खुंनायनि थाखाय होगोन बेखिनि खोथाखौल' बुंगोन नोंसोर बिनि अनगायै जेबो बुंनाय नङा जों दुखु मोनदों बेफोरबायदि थ' मैया आङो मोनसे भिडिअ बुंखानाय बायदि प्रमद बर'नि सायावबो बुंनांगौआ दं बिथां प्रमद बर' नोंखौल' रायबाय थानाय जायो होननानै गोबाङा लिरनानै हरदों जायखौ जाया गाज्रि मावदों बेखौ बुंखागोन सिदा सिदिखा बावहाय गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया जेबो लाब गैखाथारा मानो होननानै बुङोबा बियो मा होनदोंमोन प्रमद बर'आ जेब्ला बेंथलाव बिनि भिडिअखौ आं हगारनो हायाखै हगारगोन सानसे आं गाबोनथ' नङा साननैसोनि उनाव आं बे भिडिअखौ फुरा हगारजोबगोन आं नोंथांमोनानो नाय बावहाय जायफ्रा बर'नि दावहानि थाखाय जांख्रिथायारि माखौ होननानै बुङो प्रमद बर' आं नोंनाव सोंनो लुबैदों बिथाङा बुंदों जाय जांख्रिथायारि बिथांमोनखौ सनमान होनांगौ मानिदों प्रमद बर' नोंनि बे सनमान होनांगौ होननायखौ आं मानिदों गनायदों खिन्थु नों NDFBनि केडारफोरा जुदि दाउ फाननानै जुदि जानांगौब्ला बेबो गाज्रि बिजनेस नङा बेबो मोजां प्रडाक्टआ खम जानाया बारा बे मोनसे नंगौ थिगैनो दं नों जुदि जांख्रिथायारिनि खोथाखौ जुदि सिन्था खालामदोंमोनबा बै सासे गथ'खौ अमा गोदाना फानना जानो होआमोन प्रमद बर' आरो दाउ गोदाना फानना जानो होआमोन प्रमद बर' नोङो जांख्रिथायारिखौ सनमान होनांगौ होननानै बुङोब्ला मा नों जांख्रिथायारिफोरखौ जेसेबां जांख्रिथायारिफोर दं बिथांमोनखौ नोङो दाउ गोदाना जानो होदों मा नोङो अमा फिसिना जानो होदों आंना बे नोंनाव सोंनाय खोथाया प्रमद बर'नाव बे मोनसे खोथा थांबाय आरोबाव मोनसे बुंबावदोंमोन आं मुंख्लंफोरनि होमबा खालि नोंथाङा जेब्ला बेखौ रायजोफोरनि सिगाङाव नोंथाङा बुंदों मोनथिबाय प्रमद बर' नोंथाङानो बुंदों जे नैबे दावहायाव नैबे मुभमेन्टआव नैबे NDFBनि जा मुभमेन्ट बावहाय जायफ्रा दावहा नांनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों होननानै बुंदों दे नोङो सुप्रिम नङाब्लाबो जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख रां होनाय जागोन होननानै बुंदों नाथाय साबेसेया मोनखो प्रमद बर' आंनो बे मोनसे कुइसन दिनैसिमबो माथो बे 5 लाखखौ मोनफेराखै माथो मा हिसाबैलाय नोंलाय बेफोरबायदि खोथाखौ बुंखो मानो मा बै समावहाय बर'फ्रा एसे मुंख्लं जादों बिसोरनोसो 5 लाखा सिगां जाग्रोबाय नों बर'आ दिनै नोंनि बर'आ बर' हारिनि थाखाय दिनै जिउ बासोमबाय जिउ गारबाय थै गारबाय बेल' नङा NDFBनि केडारफोरल' नङा बर' रायजो राजाफोर गोबां गावथारजादों गोबां बुख्रेबजादों गोबां आइजो जिनाहारि खालामना बुथारजादों बेफोर मा जागोन बेफोर मोननांगौना मोननाङा बेफोरो फार्स्टआवनो जानांगौना जानाङा प्रमद बर' आंनि कुइसन मा नोंनि थाखाय बै बर'आ देरसिन मा नोंनि थाखाय बै बांगाला देरसिन मा नोंनि थाखाय बे शर्मा बामोनफ्रा देरसिन नोंनि एम्बु जाग्रा खांख्राइ जाग्रा एम्फौ जाग्रा बे मानसिया देरसिन नंला प्रमद बर' नों दुखु मोनाखै नोंनि गोसोआव एसेबो नों दुखु मोननाय नङा मोनथिबाय नों
बोरैबा मा होननानै बुङो बेखौ बर'नि प्रति बर' हारिनि फारसे नोंसोरो जेबो साननाय गैया। थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानदों। आरो मोनसे खोथा दोननायनि सिगां मोनसे कुइसनखौ आं बुंनानै दोनखाबावबाय। साननैसोनि उनाव NDFB लिडारफोरनाव आंना कयेकटा कुइसन दं आरो बुंनांगौ दं। अनलि NDFB नि लिडारफोरल'। NDFB नि लिडारफोराबो गोरोन्थिखौ मावदों। बबेबा माबा मोनसे नङा माबा मोनसेखौ मावदों। आंनि नोजोराव दै मानो नोंसोरो दिनै NDFB फोरा सिगनेसारखौ मानो सागानखौ होखो? आंना बे मोनसे कुइसन। बेफोरनि बारै सावरायलायनाय जागोन साननैसोनि उनावहाय आरो बे भिडिअखौ आं लाबोगोन। सोरबा NDFB नि लिडार, सोरनिबा केदारनि बादै लिडार सिडार आं जेबो मिथिया आङो बे बाराव। जेवनिबो मोखां नाया सोर बिलाय सोर लिडारगिरि बिलाय NDFB आवलाय। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोबां खोथा बुंबाय आरो जिहेतु बुंबावनांगौ दङमोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।